जादुगर बायदि नाय गाइस बिराद गेजेरावनो नै आथिना बारदों गाइस नै देन्जारसो बरलिखौनो बिराद खात्रा पवालिफोर माने बारलांथारगोन दैयो बायलै इमान गोथौसो थांबायो आयौ नायलाय नै गाइस गेजेराव ओरैबायदि नै बिराद दाहार बे दैया नायलाय ओरै सानसेबो बे पवालिया सानस्रिनानै बारलांबाय नै अबाव गेजेराव थाहैदों जादुगर बायदि नाय गाइस बिराद गेजेरावनो नै हान्थुसेबो जायाखै जाहैदों अन्थाइ गोजौआव गाखोना दं बियो अन्थाइ गिदिर गिदिर दंना गाइस सानस्रिबोनो होगासिनो लाजियोनो सानस्रिबाय लोगोबो सानस्रिबाय थब्ल' बावदोंसो जाहैदों नै बबेथिंबा थब्ल'ना ओंखारफैसैलै बबेथिं ओंखारफैखो ओइ नै अबावबा ओंखारहैबाय बिराद फाग्ला सानस्रि बियो नै गाइस बिराद फाग्ला पवालि बेफोरो नाव जावगासिनो गाइस नै नाव जावगासिनो सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन सानै जावदों गाइस सोरबा अर सावना होजोब्बाय गाइस बरलि बारै नै हामगासिनो नै गोजा